हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव खुलुमनाय जासिहरलायबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो मोजां दङ। आंहाबो मोजाङैनो मोजां दं लोगोफोर। स' नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे ब्लग लानानै फैलायबाय गोदानै आरो ब्लगा जाहैबाय आं ओरैनो दिनै न'आव मा मा मावनानै थायो आं बेखौनो होनोसैलाय आरो जेरावबोथ' थांनांगौ गैया नालाय, बेरायनांगौ गैया। ओमफ्राय मामिनाबो माने एगजाम जागासिनो, ओमफ्राय दिनै एगजामा बन्दथ' नालाय लोगोफोर, बेनि थाखायनो आरो ओंखायनो न'आव ओरैनो थास्लाय माबा माबा मावनोसै सानबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव नै आं दाख्लै सानफुलनि माबा लाना फैदोंमोनना, एसे खोन्थादोंमोन आङो बे बिफांखौ आरो दाख्लै नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायदोंबा मोनथिखागोन आरो। ओमफ्राय आंना बे सानफुला बारबाय लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनजों एसे सेयार खालामनो लुगैदों आङो। नै जा मोजां बारबाय नै। मोजां बारथारबाय, बारजेनबायानो आरो। ओमफ्राय दालायफ्राबो बारगोन नै, बिसोरो बारजोबगोन आरो नै बिसोरो बे दालायफ्राबो बिराद मोजां बारबाय आंना सानफुला आरो। ओमफ्राय फारसेथिं नै गलाब फुल एसे बारनानै दङ आरो, मोननैल' बारनानै दं दा। ओमफ्रायो मोनसेया बैयाव बे माला बारगोनथाय मिथिथ'ला आरो। अबे ओरैबो मानसि फैदों ना हनै, ओंखायनो थांनो नागिरबा मानसि फैनाय जायो। जा मोजां बारबाय। बानायना जाला ना हनै। बेखौ माला बारगोन बारगोन साननानै दंगासिनोमोन आरो, ओमफ्राय बारबाय, गोसोआ मोजां मोनबाय बारनायखाय। ओमफ्राय बिनि बेगरखौ लाखिगोन आङो मोजाङै जोथोन। सिटि फिदा सुइटिया मबाइल लानो मोनैनि दाय जादों नै। ओमफ्राय दा खामाना मावनो लादों नै, जोंहा दखानसो साफा खालामलाबायनो नागिरदों दिनै आरो, न'नि दखानखौ आरो। गेन्द्राया मावगासिनो नै, गेन्द्रा गेन्द्रा बाबा गेन्द्रा खामानि मावगासिनो बियो। बाबा मा गेन्द्रा माबा फोसाबहोदों आङो, आंबो फोसाबखांबाय आरो। नायनि र' दखानखौ ओमफ्राय मा दखाना माने बिराद लेथ्रा जानानै दङ जोंना आरो। माने बाबासो होयो नालाय बे न'नि दखानखौ, आइजों बाबाजों। ओमफ्राय फोसाबनायानो जाया बिसोरो, ओमफ्राय सम सम बिदिनो फोसाबखावनानै होबाय थायो आङो। ओमफ्राय बिदिनो लेथ्रा जाफिनबाय थायोना, सानफ्रामबोथ' फोसाबनांगौ। ओमफ्राय बिदिनो फोसाबनाय जाया आरो, ओरैनोल' सिबनाय जायो। ओमफ्राय दा बेमा एरि बुस्रिस्रांजोब्बाय आङो लोगोफोर, बुस्रिस्रांनानै ओमफ्राय नै बियो बे रेगा अबे नैबे नैबे गिदिरखौ लादो। दखाना र' खोन्थानां मा मडेल जानानै दङ। नैबेनो जोंना गेटआव आरो, गेट खाथियावनो बेलाय माने न'आवनो दखान दं नालाय मिथिखायो नोंथांमोनाथ', जाय आंनि भिवार्सफोर आरो। नैबे रेगखौ नैबेयाव दोनदोंमोन आरो आं, दा बेयाव दोनला, नैबेयाव दोननोसै एसे मोजां नुनायनि, स्र' नुनायनि आरो। नङाबा ओरै मा होनो मानसिफोरनो मेथाइ हरनो मानो बिराद दिगदार जायोना बे मोखाङाव ओरै खालामनानै लाबा, ओंखायनो ओरै साइदिं खालामसै, एसे साइडआव दोनसै आरो। दखाना प्लास्टार होनाय जायाखैहाय जोंहा, प्लास्टारा होनो होननानै सिमेन्ट एरि लाबोखाजोब्बाय, अन्थाइसो जाजोब्बाय, माने होनोनो समानो मोना मोना जानानै ओरैनो नस्थ'सो जाबाय। दा गोदान बायफिननांसिगोन आरो, बेखौ प्लास्टार होखानांखागौ। जिबौ एरि थालाबायजानो गिनांगौ, गुदुं एरि थायोना बे हानि माबाया, एन्जर खुरनाय मा खुरनाय बिदियाव हाबनानै थाजानो गिनांगौ आरो, सम सम जिबौ फैबाय थायो, ओंखायनो गिनांगौ। ओंखायनो प्लास्टार होनानै लागोन र' मालाबा सम मोनबा जाबा आरो। ओमफ्राय दा एसे रेडि खालामनानै लाजोबग्रोनोसै। नैबे साबोन एरिखौ फिसाजोआ साजायनानै दोनजोब्बाय आरो, साजायबाय थानोसै लोगोफोर। आं दा माबा मा होनो सिनि एरि बयामखौ ओरैनो सायाव आङो सुनानै मानजिनानै फोराननानै दोनदों आरो। नै बेयाव फोरानदों आं, दालि एसे दङ एसे फोराननानै दोनबाय आरो, बेबो दखाननि नालाय। ओमफ्रायो सान बिबारा हनै आंना बरिया मोजां बारबायलै लोगोफोर, बिराद मोजां मोनबाय आङो। आरो नैबे फांसे दंबावो, नैबेबो बारहां बारहाङैनो बारथ'वाखै आरो, बारगोन बेबो मालाबा। मोजां मोनथारबाय आङो, बिबारा बारबाय नालाय। बे आंनि फिसा गार्देन लोगोफोर बियो। मोजांबाबो गाज्रिबाबो ओरैनो बिबार गायनो मोजां मोनो आङो। जायगा गैयाबा बे जायगा दलरसेयावनो गायनाय जाबाय आरो। ओमफ्राय ओरैहायबो टमेट' एरि माबा माबा दङ आरो नै चाइनिस गलाब फुल गायदों आङो, बेबो बारबायानो। ओमफ्राय दा गेन्दा फुला जा बारबाय बियो, बारनानै रानजोब्बाय, जा गिदिरमोन आरो दालायखौ सिखाना होजोब्बाय आङो। नैबो आब'निफ्राय लाबोनायमोन, नांगौना बेफोरखौ मालाबा खामानिफ्राव होगोन आरो। नैबेबो एसे गिदिर देरहांगासिनो जोंना बिफाङा। ओमफ्रायो नै आंना फुला बिराद मोजां नुयो बेखौ, माने मा गोलाव गोलाव जाबा आरो बेबो आरो। नैबेबो बारासै, ए बारनो नागिरबाय नै। गेन्दा फुला दासो सम गैया बोथोर गैया बादाल गैया बारनो नागिरबाय। माबायदि बारगोनथाय, आं मालायनिफ्राय दालायसो लानानै फैदोंमोन आरो। बेखौ मोजां मोनथारबाय नैखौ, मोजाङानो बेयो। बे फुलखौ गायबा बिराद मोजां नुयो। आं मालायनिफ्राय लानानै फैदोंमोन, एसे दालायफ्रानो जायो आरो, मोजाङानो गायबा बिराद मोजां नुयो। बेबायदि दोनबाय आरो नै बेयाव माबासिगोन, दोनसिगोन जों दा, जाबायानो। जाबाय एबार दे ओरै नारहरदो दे, नारहरदो ओरैहाय। दायो आबौआ होनफैदों। आन्दायफैलायलायसिगोन ना आबौआ दा। जायगा फोसाबना नै जाला दखानानो। नैबेखौ बेयाव दोनोमोन नालाय, दा बेखौ बेयाव दोनबाय। ओमफ्राय ओरै ब्लं ब्लं बानायबाय जों आरामनो ब्लांनो मोजां नुनायनि। नंलाय जाबाय, सुस्रांसै दा। दखान साफा खालामनाया जोब्बाय लोगोफोर आंना नै। एसे साजायनानै दोननांगौखिनिखौ दोनबाय आरो, मारै दोनबा मोजां नुगोन बेखौ दोनबाय। माखासेखौथ' साजायबाबो जाखाला, प्लास्टार होनांगौ, प्लास्टारखौबो होनो मोनखायाखै। ओमफ्राय प्लास्टार होबा मोजां नुसिगोन आरो। दा नैबेयाव दोनबाय बेखौ, ओमफ्राय नैबेयाव ओरैनो लांदां दोनबाय आरो, बाबा लेखा लिरनो मानो बेखौ ओरैनो लांदां दोनबाय। ओमफ्राय बेयाव माबा टेबोल कटफोर बनानै दोननांसिगोन आरो, बेखौबो मुसिनांगौ। ओमफ्राय लेथ्रा जाबायना, मानलु मुनलुबो मोनला जोब्बाय मोदोमा। ओमफ्राय दुगैनानै लाग्रोनोसै लोगोफोर। खामाना बिदिनो फोसाबनाय मानाय सानसे जानो नागिरखायोना, हिनजावफोरनि खामानिफोरबाथाय बिदिनोखा आरो। एसे स्कुल बन्द' मोनबाथाय बिदिनो न'आव खामानि मावनायासो दुहुम जायोना, बिदिनो संसार जानाय मानसिफ्रा आरो। न'आबो ओरैना नै जिला जोब्बायखौ माला बानायनो हायोथाय भगबानसो मिथिगौ। गाज्रि नुबाय आरो, बानायनांगौ र' बेखौ सानसे माबानानै सम दिरुननानै बेखौ ओरै गोजौनिखौ हायाबाबो ओरै ससेखौ बानायनानै। लानांसिगोन आरो गाज्रि नुयोना नङाबा मानसि फैनाय मा फैनाय बेखौनो नुग्रोफैयो गोसो गाज्रि मोनलायलायो बेखौ नुबाथाय। बिदिनो लोगोफोर ओमफ्राय माखासेफोरखौ आं नै सुस्रांनानै लाजोबनोसै। नैखौ आं बरनबाय बेन्सखौ आरो ओमफ्राय नैबेखौबो सुनांगौ बाबा जिरायग्रा बियो बेखौ सुनानै होनोसै आं नङाबा मानलु मानलु जागोन ना बिराद आंनावनो मानजोबखाबाय। ओमफ्राय दा नै मा र' थाथ' दखानाव मानसि फैदोंलाय नै बिदिनो जालुबाय थायो एसे एसे आरो दखान माबा गामिनि दखान नालाय लोगोफोर। ओमफ्राय दा गेन्द्रायाबो रुनिखाथायाव थांनांगौना एसे खामानि दङ ओंखायनो खामानिखौ बेयावनो एसे थाब थाब फोजोब्बाय जोङो बोराय बुरै। 12था जालायलायबाय 12थानि बारबावबायसो दा ओंखाम जायाखै जोङो ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां ओंखाम जानोसै आरो। गिबोनां नुजाया बेयो ब्लगाव। हो बेसेबांनि? गेन्द्रिया माबा हरनो नागिरदों दा हा? आइजों मामिजों बैयाव दङ माइ लामनाय माबाहैदों आरो बाबायाबो काजलगाव ना क'क्राझाराव थांदों होनदों गेन्द्रा क'क्राझाराव थांदों एसे खामानि दं नामा बेहाबो। ओमफ्राय दा फोसाबनानै लाखांजोब्बाय स्र' मोनबाय आरो। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादोलाय ना। खामानि मावखांनानै दुगैखांबाय दुगैखांनानै ओंखामबो जानानै लाबाय जोङो। ओमफ्राय दा बोरायाबो गेन्द्राया रुनिखाथायाव थांबाय आरो दा नै जाखां लोंखां एसे खामानि मावस्रांनानै थोरसि लथा सुस्रांनानै जों दा बिमा फिसा दखानाव थांनो ओंखारलायबाय नै। नै स्ट्रबेरि जिबौ जादों। लाबोदों नै स्ट्रबेरिया क'क्राझारनिफ्राय। हनै बेगा दोनखाबाय बायहेरायावनो थांसै मामिजों आंजों थाबायलांसै ना। स्कुटिया बिफा लानानै थांबाय दाना जों थाबायाबा माथोबाव बिबैयाबो हनै साइकेलखौ बायना होआ हनै खोन्थाथ'लां बिबैखौ दासो दुगैखांदों साइकेल बिबाबो बायनानै होआ बिबैयानो ना ना अना अना मानो बायना होआ बियो। बयनोबो खोन्थाबाय आब'मोनना साइकेला थाब बायना होदोसो। होनबा लोगोफोर दिनैना बेनोमोन आरो ब्लगा। ओमफ्राय आब'मोना मा होनदों? र' अनगोन मा आब'मोना र' दे आं रायलायगोन दे। खामानि मावनायखौ ओरैनो खोन्थाबाय ओरैनो थास्लाय आरो दखान फोसाबनायखौनो नोंथांमोनजों सेयार खालामनो लुगैनानै खालामबाय। ओमफ्राय होनबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बिसिमल' जाबाय आरो होनबा दोनथ'लायनोसै नामा ना मामि जोंहाबो दखानाव थांसै। बाय बाय होनदो दे। बाय बाय। थांसै दे लोगोफोर दे दोनथ'बाय बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे। थांसै दे जोंहा दखानाव। दाख्लै थ'द'। बरिया। बे।